लोगोफोर सानसेखालि आरोना ओरैबायदि बार अखा फैनायनि सम्भावना जाबाय। बै समाव बिमा फिसा दाउ मानैया दंफांनि खाथियाव थांनानै बुंहैबाय कि जोंखौ बाहाबोनो हागोन नामा, थानो हागोन नामा होननानै दाउआ सोंहैबाय। दंफाङा माना होबाय। माना होनायाव दाउ बिमा फिसाया गुबुन दंफाङाव बाहाबोनानै थाबाय। ओरैबायदि बारहुंखा फैनानै दंफाङा बायनानै दैयाव गोलैबाय। बैखौ दाउ बिमा फिसाया नुनानै ओरैबायदि मिनिनानै बुंबाय कि लाजिफोनांनानै बुंबाय कि दालाय मानोथो जोंखौ दोनैया होननानै बेफोरबायदि बुंबाय आरो ना लोगोफोर। नाथाय दंफाङा मिनि मिनि बुंबाय कि आं नोंसोरखौ खैफोदाव खोख्लैनो सानाखैमोन, आं खमजुरिखामोन, बैनि थाखायनो आं नोंसोरखौ माना होदों होननानै दंफाङा बुंबाय। थिग बेबायदिनो लोगोफोर नोंथांमोनखौबो जुदि सोरबा लाइफआव हेल्प खालामनो एबा हेल्प होआ होननानै जुदि माना होयोब्ला अब्ला सानना लाबानो जाबाय बैनाव माबा मोनसे कमि दङ, नोंसोरखौ हेल्प होनो हायैनि